खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरां लानानै फैदों गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय गिबियावनो दङ मन्ट हारिसा ताइ आहम मरान मटा कच राजबंशी सुतिया आरो आदिबासी बिथांमोननि एसटि बिनायखौ बिजेपि दोलोआ जेब्लायबो हेफाजाब होगोन बा मदद होगोन होननानै बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दासान्दि आसामनि गुबुन दाब जायगायाव एसटि नांगौनि सोमावसारनायखौ जोङो नुगासिनो दङ बिथाङा मा बुंदों भिडिअ क्लिप ससे नायनानै लादो नोंथांमोना प्रतिबाद होवाটো उचित আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে 36 नং हरसिंगा बियाबनिफ्राय देरहानाय BJPनि एमसीएलए त्रिदिप दैमारि बिथांखौ BTCLनि बुंथिगिरि महरै BTCL आयेन आफादा सायख'बाय मोनसे खारबाय थानाय बासानो हरखाबै बिदि अर खामदों आरो बे जाथाया जादों माखासे मानसिफोरा मंगलदैनिफ्राय कामारकुसि सनापुर जेरावहाय जुबिन गार्डखौ सावनाय जादोंमोन बे जायगायाव गासै 60 जन सुबुङा बासजों थांबाय थानाय समावनो मदनपुर टोल गेट खाथियावहाय बासा हरखाबैनो ब्लाव अर जोङो नाथायब्ला जोङो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला रावबो सुबुङा जेबो बेवहाय जखम जायाखैसै उत्तर प्रदेशनि फारुखाबादाव गंसे प्राइभेट प्लेनआ गोलैदों सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बे प्लेनआ जेब्ला रानवेनिफ्राय टेक अफ खालामनो नागिरो अब्लानो कन्ट्रल गोमानानै मोनसे बाउन्डारि वालाव सौग्राव होयो आगुनि फर्मार इउनियन मिनिस्टार राजेन गहाय बिथाङा बिजेपि दोलोनि बिथाङा दिनै रेजिगनेसन गथायबाय नगाव समितिनिफ्राय बिथाङा खनब्रै एमपिबो जानो हादोंमोन आरो बिथाङा बिजेपि दोलोनि सासे मैखोम लिडार जानानै दङमोन नाथायब्ला बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला माखासे बिजेपि दोलोनि नेम नितिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय बिथाङा दिनैनि दिनाव बिजेपि दोलोखौ नागारबाय होननानै बिथाङा खौरां बिजोङाव मिथिहोदों बिपिएफ सरकारनि सेथि काउन्सिला दिनै जोबनानै थाङो बे काउन्सिलाव गासै 37 सा एमसिएलएफोरा बाहागो लादोंमोन नाथायब्ला 3 एमसिएलएफोरा बे काउन्सिलाव बाहागो लायाखैसै बिथांमोनानो जादों इउपिपिएल दोलोनिफ्राय प्रमद बर' राकेश ब्रह्म आरो बिजेपिनिफ्राय रेखा रानि दास बर' बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आसा खालामो आरो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै